चिरां जिल्लानि बारग' एनडिपिफोरा बिटिआर गोरोबथाखौ गोजोननाय मोनै फोरमायदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि एनडिपिनि मोनब्रै हानजा दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफादफोरजों मिरु सरकारनि गेजेराव जालांनाय गोजोन गोरोबथाखौ चिरां जिल्लानि बारग' एनडिपिफोरा गोजोन गैयै होनना फोरमायदों। थांनाय रबिबार सानखालि मोनसे टेलेबलेब हाबाफारिनि गेजेरजों बारग' एनडिपिनि 13थि बेटसनि अनसुला दैमारि एबा डि अप्रिया बिटिआरनि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' एनडिपिफोरा उदां जायाबा गोरोबथाखौ गनायना लानो हाया होनना बुंदों। जोंहा दिनै जथुम्मा जादोंमोन। बे जथुम्मायाव जों बायदि बायदि रोखोमनि जों सावरायलांबाय। बिनि गेजेरावनो आं नोजोर बोनानै बेखौल' फंसेल' बुंनो सानदों जे सरकारा जोंखौ आर्मस ले डाउन होनाय समाव बै समाव गुवाहाटीनिफ्रायनो जोंखौ बिथांमोना बुंदोंमोन, हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन जोंनो स्टिफानखौ मान्थलि होलांबाय थागोन होननानै। बिथाङा बुंनाय बायदि दिनैसिमबो जायाखै। मानो होनना बुङोबा जोंहा दिनैसिम 5-6 मान्थ जालांबाय स्टिफाना, बियो दिनैसिमबो क्लियार गैया। बेखौ जों फोथायनो हाया जे बिनि थाखाय जों बुंदों जों बिटिआर सुक्तिखौ जों दिनैसिम फोथायनो हायाखै। मानो होनबा जोंखौ रिहाबिलिटेसननि खोथा बुंबाय थादों, जोंखौ स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनानै दिनैसिम जोंखौ माने गावबागाव थांना थानायनि राहा बेखौ होगोन होनना बुंदों। नाथाय जों बेखौ फोथायनो हाया। मानो होनना दिनैसिम मोननो हानाय जायाखै आरो जों फोथाया। मानो होननानै बुङोब्ला जोंखौ गभर्नमेन्टआ 5-6 लाख फैसा होनानै गावबागाव स्किल डेभेलपमेन्ट दाउ अमा बोरमा फिसिनायनि थाखाय जोंखौ लावखार खालामनानै दोननो नागिरदों। जों बेयाव दिनै दाउ अमा बोरमा फिसिनायनि लावखार जानो होनानै जों जाथिनि थाखाय थै जिउ बावसोमनानै जों नांनो होननानै ओंखारबोआखैमोन। जोंखौ बिसोरो बुरखायनानै लाबोनानै दिनै बे लामायाव जोंखौ माने थाङा फैया खालामनानै दोनदों आरो फाव फान्दायनानै दोनदों। आरो आं बेखौल' बुंनो सानबावदों जे जोंनि थांना थानायनि माखासे रिहाबिलिटेसननि गेजेरजों जोंनि रिक्रुटमेन्ट जेनेबा साख्रि बायदि बायदियाव सोनायनि खोथा, बे जोंनि गासै केडार्सफोरा बुंनो थाङोब्ला अभारेज जाजोबनाय। गासिबो बुंनो थाङोब्ला 5%ल' जोंनिया 32 इयार्स सेंग्राफोर दं एक्स एनडिपि हिसाबै। जों बेखौ मालाबाबो गनायनो हाया। मानो होनबा जों बै समनिफ्रायनो 34 इयार्स नांबोनानै जों गासिबो बैसो जाजोब्बाय, न'खर जाजोब्बाय, संसार जाजोब्बाय। बे समाव जोङो जोंनि थामोनथा मोनथाय मानसि हिसाबै जों थांनानै थानो लुबैयो। जोंनोबो मोनथाय नांगौ। जोंबो दाउ अमा बोरमानि लावखार जानो थाखाय जों ओंखारबोआखैमोन। जोंनो सरकारा, जोंनि आसाम सरकार, रायजो सरकार आरो जोंनि बिटिसि सरकार, जोंनि लुबैनाया जाहैबाय जोंनि एक्स एनडिपि हिसाबै जोंखौ साफा मानसि हिसाबै थांना थानो गोसो होदोंब्ला, सुबिदा होदोंब्ला जोंनो माने मोनसे रिलेसनशिप, जाय मानसिया माने बैसो गैला बियो माने थांना थानायाव बिराद प्रब्लेम जादों, बेहा माखासे रिलेसनशिप हिसाबै सासेबाबो सोनो हानाय आरो बिनि अनगायैबो सिभिल सार्भिस जोंनो नांगौ। जायफ्रा गोरों गोरा जानानै बैसोआ बारलांबाय बिसोरखौ 5-6 लाख फैसा होनानै बेयाव थगायनायखौ जों गनाया। बेनिखायनो जोंनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ हिसाबै जा मोननांगौ जों बेखौ मोननांगौ। बिनि गेजेराव रिलेसनशिप हिसाबै जोंनो सासे पारमानेन्ट हिसाबै साख्रि होनांगौ। बेखौ आं बुंबाय। बिथांमोननि बुंनायखौ जों ओरैबायदिसो बुजिदों, माने स्किल डेभेलपमेन्ट होनानै सासे मानसियाव 5 लाख 6 लाख होनानै गावबागाव न'आव सिरि थादो होननाय माने थफ्ला थफ्लि लानानै गासैबो एक्स एनडिपिफोरा हाग्रायाव खारफिनजोबदो होननायसो जादों। आं बेखौसो बुंदों सरकारनिफ्राय दाबो सम दं। आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो रायजो सरकारा बेखौ सुद्रायनायनि दासिमबो सम दं। जोंनि एक्स एनडिपिआ अल आसाम जों 80आव सानोब्लाबो दिनै 5-6 हाजार 7 हाजारसिमल' मोनहैगोन। बेयाव मोनथाम मिरु सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा बे 7-8 हाजार केडार्सफोरखौ सासे पारमानेन्ट साख्रि होनायनि जेबो लस गैया। बिनिखायनो जों खावलायदों आसाम सरकार, रायजो सरकार आरो बिटिआर सरकारखौ जाहाथे एक्स एनडिपि हिसाबै थांना थानो लुबैदोंबा बा थांना थाहोनो लुबैदोंब्ला जोंनि लिडारफोरा साननांगोन जे बिथांमोनखौ थारैनो गमामायैनो मोनसे बिथिङाव इंगेज खालामनानै थांखि लानानै होथारनांगोन। आं बेखौ खावलायदों। जोंनो रिलेसनशिप नांगौ। साख्रियाव जों गासैबो बैसो जानाय जायै मोनजोबनांगौ आरो जोंनि जा मोननांगौ स्टिफान बेखौ थाबैनो सोना होनांगौ। बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। जायफ्रा माने दासिमावबो इन्टारेस्टेड, जायफ्रा माने बै समाव बैसो गैयामोन, बे समावनो बिथांमोना जइन जाहैबाय। बिथांमोना सोरबा इन्टारेस्टेडआ लानो हागोन। दा आंनि बुंनाया बे, जायफ्रा इन्टारेस्टेड बिसोरो आर्मि पुलिस, सोरबाया माने आर्मस लानानै दासिमबो क्वालिफिकेसनाथ' जथेस्थ' गावहा सोरबाया दङ, सोरबाया गैया। आं बेखौ बुंनो थांजोबा। गोरों गोरा लानानै जों जयैनो नांदोंमोन। दा जायफ्रा माने जेबो रोङा बिसोरनि थाखायबो माबा मोनसे रिलेसनशिप होनांगोन। नङाबा बिसोरो दिनै दाउ अमा बोरमा लावखार जानानै जानाया खोब बर'नि थाखायनो लाजिथावथाव।
बेखौसो आं मैया दाख्लैसो मिरु एबसुनि दिपेन बर्मनआ दिल्लीयाव थानानै सावरायजों जे एक्स रिलेक्सेसनखौबो बिसोर मोनसे मेम'रेन्डाम होबोदों बिनि सायाव मा बुंनो सानो जाय बिथांमोना एबसुनि जानानै सारमोना जुदि मेम'रेन्डाम होदोंबा मोजां मटन मेम'रेन्डाम होनानै जुदि जोंनि एक्स हिसाबै एनडिपि हिसाबै एनडिपिआ नांगौ बायदि थांना थानायनि मोन्थाय बायदि मेम'रेन्डाम होदोंबा सरकारजों रायलायदोंबा जोंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया जुदि जों बिसिनि मेम'रेन्डाम होनायाव जोंनि फारसे जेबो नोजोर बोआखैबा जों बेहाय मालाबाबो मानिनानै थाया थांनाय 27 जानुवारि 2020आवहाय एकर्ड जालांदों बावहाय जिहेतु एकर्ड जादों सिगनेटरि हिसाबै रन्जन दैमारि दंमोन बिथाङा दिनैसिमबो जेलनिफ्राय ओंखारनो मोनाखै उदां जानो हायाखै बेखौ जोंनो इमिडियेटनो थाबनो नांगौ आरो जों बे जेब्लासिम बिथांजों लोगोसे जेसेबां गथ'फोर केडारफोर एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरनि केडारफोर दं बिथांमोना गजोबनांगौ आरो जों बिथांमोना गवागौमानि एक्स एनडिएफबिफोरा माने मा होननानै बुङो बे एकर्डखौ मालाबाबो गनायना लानोबो हानाय नङा आरो आंबो पार्सनेलि अफ्रिया मालाबाबो गनायनानै लाया आरो गनायनोबो हाया आरोबाव बेजों लोगोसे जिहेतु जोंनो एकर्ड जानायनि समाव 4 लाख थाखा जोंनो होदों बिबो ल' बेखौ थांनाय बारावबो आङो बुंदों बारे बार जोंनो 4 लाखनिबो बारा होनांगौ अब्लासो जोंनि गथ'फोरा थांना थानो हानायनि राहाया जागोन जिहेतु आरोबाव 4 लाखआव दिनैहाय रावबो थांनानैबो थानो हाया थांना थानो हायैनि जाहोना जाहैबाय जोंनि सेंग्राफोरा न' लुना थानायनि खोथा फैबाय आरोबाव ओरैहाय स्किल डेभेलपमेन्टनि खोथा स्किल डेभेलपमेन्टनि बेलायावथ' जोंखौथ' बावहाय ओरैनो मा होननानै बुङो टाइम पास खालामनायफोर बायदिसो जादों बे स्किल डेभेलपमेन्टआ मालाबाबो बेजों जौगानाय नङा बे हांसो दाउ अमा फिसिनाया बे जों आबै आबौनि समावनो फिसिखानाय आरो बेखौ गोरोंखा जों बर'फोरा गोरोंखा हाखायो गैयाब्लाबो 15 निफ्राय 20 लाख जोंनि एनडिएफबि केडारा मोनखाथारनांगौ 15 निफ्राय 20 लाखखौ मोननांगौ अब्लासो जोंनि जेसेबां एनडिएफबि एक्स एनडिएफबि केडारफोर गथ'फोर दङ अब्लासो जोंनि गथ'फोरा थांना थानो हानायनि लामाया एसे जालाङो रिक्रुटमेन्टनि प्रसेस लानानै दं पुलिस मिलिटारि बेयाव आलादायै जेनेबा नोंथांमोननि थाखाय एक्स एनडिएफबि आलादा स्पेसियेलि जायफोरनाव रोंगौथि गोनां नोंथांमोननि सोद्रोमाफोरनिफ्राय दा बिनि बेलायाव जोंनि एनडिएफबि जेसेबां गथ'फोर दङ जायहा रोंगौथि दं बिथांमोना बैसो खमै दङ बिथांमोनखौ खुनु मा खालामालाबानो डाइरेक्ट सोखानांगौ अब्लासो जायहा बैसो गैया बैसोआ बारा बेफोरबायदिखौ जों मोनजानो लुबैदों आरो होथारखानांगौबो गनायाथ' बे जेलनिफ्राय ओंखारगोना दिनैसिमबो जेबो खबर गैया खिन्थु जों मानसिफोरनिफ्राय खुगानिफ्रायसो खोनादों सोरबा इउपिपिएलनिफ्राय खोनादों गसिगोन थाब खिन्थु बेसेबां सैथो खिन्थु मिनिथावना जानानै दङ आरोखि थांनाय बारावबो बिपिएफ बिथांमोना एथ' बोसोर थादों बिथांमोनाबो गोसोब्ला रन्जन दैमारिखौ बर'नोब्ला बर'नो हायोमोन खिन्थु बर'नाखै खामानि बारा मावाखै आरो दा सेम बिदिनो बिपिएफआ जेरैबायदि रन्जन दैमारिखौ बर'नाखैमोन इउपिपिएलआबो दिनै बिथांमोना बर'नगोन दिनैसिमबो जेबो गैया दा जों नैबे दा गोदान सरकार जिहेतु सरकार दं बिथांमोनखौ जों बर'नगोनखौ आसाखौ बेनिखायनो दा नोंथांमोना दानि गोदान गभर्नमेन्टखौ मा खावलायनो सानो जों गोदान सरकारखौ जों खावलायनो नागिरो जे रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां गथ'फोर दङ बिखौ थाबनो बर'ननांगौ इमिडियेटनो बिथांमोननि केसखौ केसनि बेलायावथ' जोंनि गथ'फोरखौथ' मा होनबावनो गथ'फोरनि सायावथ' गोबां केस दङ सोरनावबा बायदि रोखोमनि बिदि बेफोर केसा दिनैसिमबो उइद्र' जाया उइद्र' जागोन होननानै बुंदों दिनैसिमबो जायाखै खालामनानैबो होनो हाया खोथाया आं सिगाङावनो राकेशखौ आङो कन्डेम राकेशनि बाथ्राखौ आं दाबो बिथांनि बुंनायनि सिगां कन्डेम खालामो दिनै एक्स एनडिएफबिखौ बियो बुंनो मोननायनि कन्ट्रिबिउसन गैया राकेश ब्रह्मआ सोर एनडिएफबि जेसेबां माबा ओंखारदों
जिहेतु मिडियायाव बुंबाय थादों बिथांमोनखौ BPF नि होननानै सरजाबफाबाय थादों BPF नि 1 नाम्बार BPF आ सोरमोन बुंनो थाङोब्ला राकेश ब्रह्मआ सानसे समाव हाग्रामा बिथांजों खिबु खारग्रा मानसिमोन बिनि दरखं गिदिंग्रा मानसिमोन बिनि थिखादारमोन बियो बे हाग्रामा नङालानो बिहा ओंखामा गैयामोन ओंखाम बोथिसेनि थाखाय बियो हाग्रामानि दरजा गिदिङोमोन दा बियो NDFB खौसो उल्था फानबावदों एकद' बिहा जेबो गैया बियो दिनैहाय UPPL नि जेबो कन्ट्रिबिउसन गैया बिथाङा गिबियावनो UPPL नि जाना बुंदोंबा UG ब्रह्म बिथांखौ खुदै मुजुदों बिथांखौ नासयदों बिथाङा बुंनो थाङोब्ला UPPL निया मा होनो UG ब्रह्म बिथाङा बोसोनगिरि बिथाङा ओरैबायदि कन्ट्रिबिउसन दङ आं मोनदों बिथाङा मैया दाखालिल'सो UPPL आव हाबनानै दिनै NDFB खौ बखिनो मोनदों सोर बिलाय गोसो जायोब्ला जोङो एक्स NDFB आ बिथांनि न'आव धरना हैबावगोन धरना हैगोन जोङो नांगौ जायोब्ला बिथाङा NDFB खौ मा हिसाबावहाय BPF नि दालाल माबा बायदिसिना खोथा होनदों आंनि हिसाबाव बिनि बुंनाया सोंखारि जाथावथाव बिनि बुंनायखौ आङो दिनै मिडियानि थ्रुयैहाय मा होनना बुङो दुखु मोनदों बिदि दा बुंथों आरो बिथाङा क्षमाबो बिनांगोन नङाब्ला जों जुदि बिथाङा क्षमा बियाब्ला जों बिथांनि न'आवहाय हयथ'बा बिनि गेटआव जों धरना होनोबो गोनां बायध'ताया समा सफैगोन सावरायग्रा बिथांमोननि सायाव आं मा होनबावनो दिनैहाय बिथांमोना मोनोब्ला मोजां सावरायग्राल' नङा NDFB नि जिहेतु सानजोरां अदालगुरियाव देरहानाय बिथांनोबो दिनैसिमबो होआखै आं दुखु मोनदों बिथांमोना जुदि सालायनो मोनोब्ला बिथांमोनाबो जुदि बिबान मोनोब्ला माने जेसेबां NDFB फोर दङ हयथ'बा एसे माबा मोनसे सहाय खालामनो हागोन NDFB नि जा जेसेबां गथ'फोर दं केडारफोर दं बिथांमोना दिनै गोदाव सोराव जानानै दङ ओंखायनो आं आसा खालामो सावरायग्रा बिथां आरो लोगोसे ओरैहाय सानजोरां बिथांखौबो आं बिथां सानैनोबो थाबैनो होजानोखौ आं लुबैदों जिहेतु रिफ्लेक्सन वाइसआव NDFB आर प्रग्रेसिभ ओमफ्राय प्रग्रेसिभ मोननैल' फेक्सन खासोमोन नालाय बावहाय स्टाइपेन्डखौ बिथांमोना मोनोमोन ओंखायनो आं खावलायो जिहेतु लास्टआवहाय फैनाय जिहेतु सावरायग्रा ग्रुप बिथांमोना मान्थलि जि बेथन 6000 स्टाइपेन्ड बेखौ मोननांगौ आरो बिथांमोननो इमिडियेटनो बेखौबो खालामनानै होनांगौ जिहेतु आरो जिहेतु गभर्नमेन्टआ दिनै 4 लाखनि खोथा बुंबाय थादों दिनै गासैबो दिनै आर्टिफेक्सन प्रग्रेसिभ बिथांमोना दिनैहाय बहुतआनो मोनदों ओमफ्राय दा सावरायग्रा बिथांमोननि जेसेबां लिडारनिफ्राय केडारसिम